दिनै गफुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे ओनसोला जिहेतु गोदानै जोंहा बिटिआर ओनसोलाव हाबसनबाय बा सोसनजाबाय बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै गासै 37टा बुथ कमिटि जों दानानै लाबाय आरो बे बुथ 37टा बुथनि जेसेबांखिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि बेयाव जोंनि खामानि मावग्रा जोंनि सोद्रोमाफोर दं मावथिफोर दं बिथांमोनखौ लानानै दिनै जि सन्मिलन खालामदोंमोन बा सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोंहा बिटिआरनि इएम मानव गेदेर डक्टर नीलज स्वरगियारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजानायजों लोगोसे सेन्ट्रेल इउपिपिएलनि जोंहा सेक्रेटारि समनाथ नार्जारीजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोर दिनै बेयाव नुजाफैदों आरो 37टा बुथ कमिटिनि जेसेबां दङमोन बिथांमोनखौ जों लेंहरनाय लेखा मोनसे बुथआव बहाबा 10 जन 15 जन जों ओरै लेंहरदोंमोन आरो गासैबो बुथनिफ्राय दिनै बेवहाय नुजाफैनो हादों फ्राय रोजासेनिबो बारा 1200सो मानसिफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बिथांमोना गासैबो गाव गावनो गोसो गुदुं जानानै बेयाव नुजाफैदों गाव गावनो बेबस्था खालामनानै बेयाव नुजाफैदों आरो बिनिफ्राय जों बुजिनो हादों जिहेतु गफुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबसननायनिफ्राय बेयाव रायजो राजाफ्रा खोब माने रंजाखांनाय मोनदों आरो बिटिआर ओनसोलाव हाबनायजों लोगोसे फैबाय थानाय माने सेप्तेम्बर दानाव बे ओनसोलावबो जिहेतु बिटिआरनि इलेक्सनाव भट होनो मोनसिगोन बेखौ लानानै बयबो गाव गावनो देहायै मोदोमै ओंखारबोनानै बेयाव माने बाहागो लाफैदों आरो बे खोब मोजांनि खोथा जों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो फ्राय बे ओनसोलनिफ्राय 90 जौखोन्दो भट होगोन होननानै बिथांमोना गामि ओनसोलफ्रावबो जेसेबांखिनि बुथ कमिटि दं बेफोराव सावरायलायनानै दिनै थिरांथा लादों गामिफ्रानो दिनै दा जि ड्राफ्ट लिस्ट मोनसे ओंखारदों जोङो बे उदालगुरि माने इलेक्सन कमिसन माने अफिसनिफ्राय आरो बे केन्द्रआव जों बेखौनो गोजोननाय मोनदों जेसेबांखिनि बे ओनसोलनिफ्राय बे माने भटार्सफ्रा जोंहा होनो मोननांगौ भट होनो मोननांगौ होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जि हरदोंमोन बियो फ्राय ओंखारजोबफ्रामबाय ओंखायनो बेखौनो जाहाथे फाइनाल जोबथा जाहाथे जायो आरो बेखौनो लानानै जाहाथे भट होनो माने बयबो मोनो बेखौ बयबो नेनानै दं आरो गफुर ओनसोलनिफ्राय दासिमहालागै जिहेतु फुल फ्लेजेड बे गभर्नमेन्ट माबायाव दिनैबो हाबाखै थेवबो बेवहाय फिसा फिसौ माखासे जायफोरखौ जोङो इलेक्सननि सिगां मावनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर खालामनानै जोङो बिटिआर सरकारनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो माखासेखौ जोङो जेसेबांखिनि बेयाव समस्याफोर दं बेयाव लामानि समस्या दं बेयाव हा हुनि समस्या दं बहा दालांनि समस्या दं बहा स्कुल न'फ्रा जायाखै बहाबा क्लाब न'फ्रा जायाखै बहाबा सेंग्रा सिख्लाफोर बेयाव गेलेनो थाखाय फिल्डफोर गैया बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो एसे सम नांगोन आरो बेफोरखौ जोङो बे बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगो जों मावनानै होगोन आरो बिनि सिगाङावनो माखासे जायफोर माने अनसुंथाइफोरखौ बा जायफोर स्किमफोरखौ जों मावनो हागौ जेरैहाय दिनैहाय माने अनसाय बिथांखि होनायनिबो खोथा आलारि सोरां होनायनि माने खोथा जोंहा स्किम दङ बेफोरखौ नायै गियान सोरां बिथांखि बा बे ओनसोलाव जोंहा माने गफुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबनाय हिसाबै बे ओनसोलनि माने फरायसुलिफ्राबो गोजौ शिक्षा मोननांगौ बे हिसाबै जोंहा बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट नांगौ जायो बेनि थागिबि हिसाबै बेखौबो जों मावनानै होदों आरो सोरबाया जुदि सुपार 50आव मुं थिसननो थाखाय बेयाव सार्टिफिकेट नांगौ जादों जों बेफोरखौ मावनानै होदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलाबो जुदि सम्पुर्ण भाबे सरकार दानायाव माने जाफुंसारोबा बेफोर खामानिफोरा फारि फारि जोङो मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो रायजो राजानो खोथा होदों आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो बे हिसाबै बिथांमोना इउपिपिएल दलावनो गासिबो फ्राय जौखोन्दोनि माने 90 जौखोन्दोनिबो बारा बेवहाय दिनैहाय जोंजों माने